खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि सिलचराव आइजो आरो गथ'साफोरजों लोगोसे सा 10 बांलादेशिफोरखौ हमदों। सिलचर आसामनिफ्राय मोनसे सिफायनाय जाथायाव मैया सा 10 रहिंग्या सुबुंफोरखौ हमनाय जादों। बे हानजाखौ जेराव आइजोफोर आरो गथ'साफोर दंमोन तारापुर रेलवे स्टेशनाव मोननाय जादों। जायगानि थागिरिफोरा हानजाखौ सन्देह खालामदोंमोन आरो बिसोरनिफ्राय सोंथि खालामदोंमोन। रहिंग्या सुबुंफोरा आयेन बेरेखायै भारतआव थानायखौ सिमान लादों। बिथांमोनहा हायद्राबादाव थायोमोन आरो सिमा बारनानै बांलादेशआव फैफिननो सिलचरसिम थांदोंमोन। जायगानि सुबुंफोरा लोगो लोगो हानजाखौ पुलिसनि आखायाव गथायना होयो। बे जाथाया बावैसो मोनसे बाहागो जेराव काछार ओनसोलाव 100निबो बांसिन आयेन बेरेखा गुबुन हादोरारिफोरखौ हमनानै दोननाय जादों। नैथि खौराङाव दङ आसामनि सनितपुर आरो बिश्वनाथआव दैबानाया बांगासिनो दं। आसामाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव जानानै दं, जेराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरा बांसिन गोहोम गोग्लैदों। सनितपुराव जरासर आरो मनस्रि दैमाफोरनिफ्राय बांनाय दैनि थाखोआ बामगाव साहा बागान आरो खाथि खालानि ओनसोलफोराव लोमसावबाय। गोबां सुबुंफोरा गाव गावनि न'फोरखौ खालि खालामनो गोनां जादों आरो आदारनि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बिश्वनाथ जिल्लानि गेरेखि आरो भलागरी ओनसोलावबो थासारिया दैजों लोमना दं। जायगानि एमएलए पद्मा हाजरिकाया खहा जानांनाय सुबुंफोरनि थाखाय अरायथा नङै थाग्रा खुलि आरो जाग्रा आदारनि राहा खालामदों। दैमाफोरा बांलांबाय थानायनि जाहोनाव थासारिखौ नोजोर होगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि बजालिनि लाइमोन बिएसएफ जवाना पान्जाबाव निउमनियाजों जिउ खहा। बजालिनि लाइमोन बिएसएफ जवाननि गोमानायाव दुखु साग्लोबदों। 20 बोसोर बैसोनि मधुर्य तालुकदार मुंनि सासे सुबुङा बर्डार सिकिउरिटि फर्स बिएसएफनि जवान रुंसारि जानायनि उनाव बजालि जिल्लायाव दुखुनि मोनसे दोहौ सोमजिदों। बिथाङा पान्जाबाव साख्रि मावबाय थानाय समाव निउमनियाजों दुखुनांथावै रुंसारि जादों। फुथिमारि गामिनि थागिबि मधुर्याया 8 दान सिगांसो बिएसएफआव हाबदोंमोन आरो हादोर सिबिनायनि थाखाय बावसोमनाय आरो मिजिं गोनां जिउ राहाखौ जुरिजेनदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बिथांनि नखर आरो गासै सुबुं माहारिया गोथौवै दुखु मोनहैदों। बिथांनि रुंसारि जानायनि खौराङा बिथांनि दुखु गोनां नखरनि थाखाय दुखु फोरमायदों। गामिनि सुबुंफोरा बिथांखौ सासे आब्रुथि गोनां आरो बावसोमनाय लाइमोन महरै गोसोखांदों, जाय बिथाङा एसेबां उन्दै बैसोआव बिएसएफआव बाहागो लानानै बयखौबो गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बिथांनि जोबथा बिदाय होनायनि लाहार-फाहारखौ थि खालामनो थाखाय दासान्दि बिबानगिरिफोरा नखरनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगासिनो दं। बे गोब्राब समाव गासै सुबुं माहारिया नखरजों गसंफानानै बजालिनि सासे गिनो रोङै लाइमोन फिसाज्लाखौ खोमानांनायाव दुखु फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ गोजोन आरो जौगाखांनाय लाबोनो थाखाय बिटिआरआव बिजेपि सोरखारा गोनांथार। सर्बानन्द सन'वाल। समबारखालि मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बिटिआरआव बिजेपि दैदेननाय सोरखार दानो खावलायो, जाहाथे बेयाव गोजोन थासारि सोमजिगोन। बाक्सायाव मोनसे रेलियाव बाहागो लानानै सन'वाल बिथाङा बुङो दि पिएम मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहनि दैदेननाय बड' गोरोबथाया बे ओनसोलखौ मोनसे जेंना गोनां ओनसोलनिफ्राय गोजोन आरो जौगाखांनायनि आखुथायाव सोलायदों। बिथाङा मदि सरकारनि जथाय बिथांखिफोरा गासै हारिफोरनि गेजेराव फोथायनायखौ बांहोनायनि थाखाय बुङो। सन'वालआ सिगांनि कंग्रेस सोरखारफोरखौ ओनसोलनि फारसे नेवसिनायनि थाखाय सोंखारिदों। बिथाङा बुङो दि गाहाय मन्त्रि मदिनि दैदेननायाव भारतआ गोजोनलायल' नङा, नाथाय रांखान्थियारि जौगानायखौबो मोनदांनो हादों, जाय आथिखालाव बुहुमनि ब्रैथि देरसिन रांखान्थि बिथिं जानानै दं। बिथाङा साखोन-सिखोन आरो सैथो खुंथाय होनो समायखिरा लानानै सोबख'नाय गैयै खान्थियाल' जौगानायखौ गेरेन्टि होनो हायो होनना बुङो। बिजेपिनि बिजाथि चक्रधर दासखौ हेफाजाब होनायनि खावलायनायाव सन'वालआ बुङो दि बिटिआरनि इयुनखौ रैखा खालामनो थाखाय बिजेपि सोरखार सायख'नाया गोनांथार।
नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट होगोन कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। बाथि खौराङाव दङ सा-सानजा जन शुटिं चेम्पियनशिपआव सूर्य शर्माया आसामनि जानानै सनानि मेडेल देरहादों। 12थि नर्थ इस्ट जन शुटिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानानै सूर्य शर्माया आसामखौ मान बाउदों। बे जाथाया 8 सेप्तेम्बरनिफ्राय 13 सेप्तेम्बरसिम मिज'रामनि आइजलाव जादोंमोन। शर्मा बिथाङा 25 मिटार स्पर्ट्स पिस्टल बादायलायनायाव सनानि मेडेल मोननो हायो आरो 287 स्करजों नर्थ इस्टनि थाखाय गोदान रेकर्ड गायसनो। शर्माया खेल' इन्डिया स्टेट सेन्टार अफ एक्सेलेन्सनि सासे मुंदांखा गेलेगिरि। बिथाङा हाफ्लंनि डिमा हासावआव उफ्रा डिपुटि कमिशनार एडिसि महरैबो खामानि मावो। 6थि खौराङाव दङ तिप्रा मथा बिपिएफआ बिटिसि बिसायख'थिनि सिगां श्रीरामपुर रेलियाव बाहागो लायो। श्रीरामपुराव बिपिएफ आरो तिप्रा मथाया बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय आखाइ हमलायदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। मैया बिपिएफनि बिजाथि मुकलसुर रेहमानखौ हेफाजाब होनो थाखाय श्रीरामपुराव मोनसे गिदिर रेलि खुंनाय जायो। बे हाबाफारिया मख'जाथाव मानोना बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो तिप्रा मथानि मासिगिरि प्रदत माणिक्य देब बर्मा बिथाङा जौसाङाव बाहागो लादों। महिलारिया गोजोन आरो जौगानायखौ बांहोनायाव गावनि दोलोनि जाफुंसारनायफोरनि सोमोन्दै बुंथियो। बिथाङा दानि सोरखारखौ सोंखारियो आरो भटारफोरखौ मोजां इयुननि थाखाय बिपिएफखौ हेफाजाब होनो खावलायो। बिथाङा बुङो दि बिथांमोननि थाखाय ओनसोलनि हारिफोरनि सिनायथिखौ रैखाथि होनाय आरो बायजोनि हान्जाफोरनि रांखान्थियारि सामलायनायखौ होबथानाया गोनांथार। 7थि खौराङाव दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ पर्बतझरानि फरायसाफोरजों सावरायज्लायदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया टिपकाइ गुरुदेव चरण ब्रह्म कलेजनि फरायसाफोरजों मोनसे सावरायमेल खुंफुङो। बे सेमिनारखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्ला कमिटिया फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे लाइमोन जोलैनि इयुनखौ महर होनो थाखाय खुंदों। सावरायनायाव आफादगिरिया बिटिआरनि जौगानायजों सोमोन्दो थानाय गोबां आयदाफोरनि सायाव सावरायो। बिटिआरआव ओनसोलारि सोरखार दानायनि सायाव दिपेन बर'आ बुङो दि बर' साहित्य सभाजों लोगोसे गासै मोन 16 गुबुन आफादफोरा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' जानो खावलायदों। प्रमद बर'आ जोंखौ हेफाजाब होदोंमोन नाथाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया सावरायनायाव फैयाखै होनना बिथाङा बुङो। 8थि खौराङाव दङ बिटिसिआव भिसिडिसिखौ दाफामफिननो खोथा होदों गिबि मन्थ्रि शर्माया। मोनसे मख'जाथाव फोसावनायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव गामि गौथुम जौगाखां कमिटि भिसिडिसिखौ दाफामफिननाया फैगौ दान 2निफ्राय दान 3नि गेजेराव आबुं जागोन। गिबि मन्थ्रिया मंगलबारखालि नगरजुलियाव जानाय बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बे समायखिराखौ होयो। शर्मा बिथाङा बुङो दि बे सोदांनायखौ एंगारनो हाथाव नङा आरो बिटिसिआव जायखिजाया राजखान्थि दोलोआ गोहो लाया मानो बेयो सिगांथिं आवगायलांगोन। बिथाङा फोरमायबावो दि बे हाबाफारिया सिगांनिफ्रायनो 125थि संबिजिदारि सोदांनाय बिलनि गेजेरजों आयेननि गेजेरजों हेफाजाब होजादों, जायखौ लकसभायाव गनायथि होनाय जाबाय। बिथाङा गोजोर होनानै बुङो दि भिसिडिसि फोसाबनायफोरा रोखा आरो फैबाय थानाय समाव सोलायनाया गोहोम गोग्लैगोन होनना रायजो-राजाफोरा साननानै लानो हागोन। गावनि फोसावदिंनायनि समाव गिबि मन्थ्रिया भिसिडिसिफोरखौ ओनसोलाव गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोन होननानै सोंखारिदों। बिथाङा 2,000 कौटि रांसिम बोसोरारि बाजेटखौ गाज्रि बाहायनायनि सायावबो जिंगा सिदों। लोगोसे लामाफोर बायदि गोनांथार दाथायफोरनि गाज्रि हालोदखौ गाज्रि सामलायनायनि रोखा इसारा महरै फोरमायो। 9थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि शर्माया गाज्रि सामलायनायखौ दिन्थिदों, बिटिसिनि जौगाखां रेकर्डखौ सोंखारिदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बोसोरफ्रोमबोनि गोबां रां मोनदोंब्लाबो जौगाथायनि आंखालनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। तामुलपुराव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायाव शर्मा बिथाङा बिटिसिनो बोसोरफ्रोमबो होनाय 1,500 निफ्राय 2,000 कौटि रांनि बाहायनायनि सायाव सोंथि सोङो। गिबि मन्थ्रिया अजद दैखांदों दि बे गोबां रां खावरि बोहैनाया थार दावगानायाव सोलायनो हायाखै, जायनि थाखाय लामाफोरनि गाज्रि हालोद आरो गोबां अनसाय बिथांखिफोरनि आबुं थासारिया आबुं जायाखै।
बिथाङा क'क्राझार आरो तामुलपुरनि गोदान मेडिकेल कलेजफोरखौ मख'नानै बुङो दि बे ओनसोलाव जौगाखांनाय हाबाफारिनि आन्दोआव बिटिसि नङा हादोरसा सोरखारासो दं। भट होगिरिफोरखौ बिजेपि दोलोखौ हेफाजाब होनो खावलायनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि बिथांनि दोलोआ ओनसोलनि जौगाखांनायनि सालायगिरि जागोन। बिथाङा गुबुन गुबुन जायगानि दाबिफोरखौ सुफुंगोन आरो गोदान इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्टफोरखौ मावफुंगोन होनना खोथा होयो। सुबुंफोरनि थाखाय बिथांनि खौराङा बेनो दि बिटिसिनि आखायाव थोजासे फुंखा दं, नाथाय हादोरसा सोरखारा थार फिथाय होगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।